बेवहाय थिनहरगोन लाख लाख थाखा नोंसोर हाजार खरसा खालामगोन खरसा खालामनानै नोंसोरखौ बेवहाय थिनहरगोन हायद्राबादावहाय दा फैसाया ओरैनो लसाव थांजोबो नोंसिना जुदि नोंसोर कमप्लिट खालामनो हायाबा खामानिखौ मावनो हायाबा दा बेहाय मा खालामगोन बाहाय मोननै खामानि होदों अनलि पेसेन्ट साइड थायोब्ला पेसेन्टआवल' माव नोङो टयलेट साइडआव थांनो नाङा क्लिनिकआव थांनो दरकार गैया टयलेटआवहाय बाहाय मोनथाम खामानि बिसोरनो खोन्थादों नोंसोरो पेसेन्ट केयार ओमफ्राय मोनसे जाहैबाय हाउस किपिं मोनसे जाहैबाय पेसेन्ट ट्रेन्सफार खालामनाय खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आं चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय थ' लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल आरो भिडिअखौ एसे नायनानै हमनो हादों जानांगौ आं बेनि सोमोन्दै मैया मोनसे भिडिअ होदोंमोन जेराव नोंथांमोनाबो ससियेल मिडियायाव नुगासिनो दङ नार्स फरायनो थांनानै जोंनि बर' लाइमोन सिख्लाफ्रा माबायदि अबस्थायाव थानो गोनां जादोंमोन आरो मा खामानि मावनो गोनां जादोंमोन दायो बेनि सोमोन्दै काजलगाव चिरां डिस्ट्रिक्टनि अन्थाइगोरा नार्जारि बिथाङा फुल क्लारिफिकेसन होनायखौ नुनो मोनबाय थ' बिथाङा बेनि सोमोन्दै नार्स फरायनायनि सोमोन्दै मा बाथ्रा बुंदों नोंथांमोना नायनानै लाग्रोदो बेखौ बे कर्सखौ कमप्लिट खालामनांगौब्ला नोङो मा खालामनांगोन 6 मासखौ थिउरि खालामनांगोन बिनि उनावहाय नोङो मा खालामनांगोन 6 मान्थखौ आरोबाव हस्पिटालाव नोङो प्रेक्टिकेल खालामनांगोन आरो नोङो जुदि जब एप्लाइ खालामनोब्ला दानि मार्केटाव मा खालामनांगौ जिकुनु हस्पिटालाव जोंनि लकेलनि सिचुएसना मा माने प्रेक्टिकेल माने एक्सपिरियेन्स लानांगौ जायो 1 बोसोर मिनिमाम माने टटेलि मा जायो 6 मासा थिउरि जायो ओमफ्राय माबाया 6 माना प्रेक्टिकेल जायो ओमफ्राय आरो 1 बोसोर बिसोरो एक्सपिरियेन्स लाबावनांगौ जायो आरो दा जों बे बुस्थुखौ एक्सप्लेन खालामो आरो बिसोरनोहाय जिडिएआ 6 मान्थनि जों थिउरि होयो जोंनि रेसपन्सिबिलिटि जाबाय थिउरि होनानै होयो ओमफ्राय बिनि उनावहाय जोंना हस्पिटालजों जोङो टाइप खालामो जोङो क'क्राझाराव जोंना हस्पिटाल मोनसे दङ आइ आफा बेयाव जों होयो प्रेक्टिकेलखौ मोनसे जाबाय सुवागत बङाइगावआवहाय माने जोंनि फुराना माने जायफ्रा पास आउट जाबाय बिसोरखौ जों बे हस्पिटालाव प्रेक्टिकेल हिसाबै जों बिसोरखौ थिसनो आरो दानि प्रेक्टिकेलनि खरसाया बेलेग आरो गावसिनिहाय जों बे बुस्थुखौ एक्सप्लेन खालामजोबखायो आरो दा बिनि उनावहाय जायफोर जोंनि गथ'फ्रा फैयो जों बेखौ बुङो जे जोंनि गथ'फ्रा जुदि पास आउट जायोब्ला जों मा खालामनो हायो जाहाथे जोंनाव जुदि जब नागिरोब्ला ओरैनोथ' जोङो मा खालामो जिडिए कर्सखौ पेसेन्ट केयाराव बाहायो अनलि जायफ्रा माने पास आउट जाबाय बिसोरखौ खालि मायाव बाहायो पेसेन्ट केयार बाहायो ओमफ्राय मोनसे जाबाय पेसेन्ट शिफ्टेराव बाहायो हस्पिटालावहाय माने एसिस्टेन्ट नार्सिंआव बाहायो माने नार्सफोरजोंहाय बिसोर मा खालामनांगौ नार्सआ जिखौ थोनो बेखौनो खालामनांगौ आरो बिसोरो जिडिएआवहाय जेनेरेल डिउटि सेक्सनावहाय दा बे बुस्थुखौ जोङो एक्सप्लेन खालामजोबो बिनि उनावहाय जायफोर गथ'फ्रा जोंनाव एडमिसन खालामफैयो जों बेखौ बुंखायो जे मा खालामो नोंसोरो 6 मान्थखौ जोंनाव लानांगोन लकेलावनो जुदि कमप्लिटलि सोलोंजोबनांगौब्ला 6 मासखौ जोंनियाव कमप्लिट खालामनांगोन बिनि उनाव जों सार्टिफिकेट हरो थिउरिनि बिनि उनाव मा खालामनांगोन 6 मान्थखौ हस्पिटालाव प्रेक्टिकेल खालामनांगोन आरो बिनि उनावहाय प्रेक्टिकेल सार्टिफिकेट हरखाङोब्ला आरो मा खालामबावनांगोन नोंसोरो 1 बोसोरनि थाखाय नोंसोरो एक्सपिरियेन्स लानांगोन जाहाथे नोंसोरो हस्पिटालाव एप्लाइ खालामोब्ला गोरलैनो एक्सेप्ट जायो दा नैबे बुस्थुआ जाहैबाय मा जों मोनसे बुस्थुखौ होनो नोंसोर जुदि जोंनिफ्राय डाइरेक्टलि जब लुगैयोब्ला जोङो माखासे हस्पिटालजों जों रायलायनानै दोनो बा बिसोर जोंनावहाय अफार हरो जे नोंसिनि गथ'फ्रा जुदि सोरबाफोर इन्टारेस्टेड दङब्ला पेसेन्ट केयारावहाय नोंसोर मा खालामनो हागोन जोंनियाव लानानै फैनो हागोन बेवहाय जों मा खालामगोन माखासे प्रेक्टिकेलि नोंसिनावथ' प्रेक्टिकेलि जाया जों प्रेक्टिकेलि माखासे जोङो जिडिएनि माखासे ट्रेनिंफोरखौ जिडिएआव मा माया इनक्लुड जायो जों बेखौबो जों ट्रेनिं होगोन बेजों लोगोसे बिसोरो मा खामानि मावनायजों लोगोसे बिसोरो माखासे आखाइनि जेनाखि नेम जेनेबा जिडिएआव जोङो मा जिडिएआव माखासे थायो जेरेखम पेसेन्ट केयारावहाय नोङो बेडशिट चेन्ज खालामनाय ओमफ्राय पेसेन्ट मोबिलाइजेसन पेसेन्टखौ लांलाय लाबोलाय खालामनाय ओमफ्राय डाइपार चेन्ज खालामनाय ओमफ्राय इउरिन पाइप नोङो इउरिन बेगखौ माबा खालामनानै होनाय ओमफ्राय बिनि उनावहाय ड्राइ मुभिं थायो जेनेबा बेडफोरखौ साफा खालामनांगौ इनफेक्सन जायोब्ला माने मेडिसिन लागायनानै जुदि जे रुमावहाय गथ'आ दङ माने पेसेन्टआ दङ बेखौ मा खालामनांगौ टटेलि बेखौ माने रुमा जुदि मैला जाबायबा बेखौ क्लिन खालामनांगौ आरोखि बे माने पेसेन्ट केयाराव फैजोबो जाहाथे माने हाइजिन केयारखौ बाहाय फोरोंनाय जायो आरो जिडिएआव टटेलि बे माने सिलेबासावनो अलरेडि ओंखारखायो जिडिएआव मा मा दङ बेयाव जोङो बेखौ फोरोंनाय जायो आरो माबायावहाय हजोंबो जों बेखौ फोरोंजोबखायो गासिबो जे मा नोंसोरो मावनांगोन ओमफ्राय आंबो फोरोंखायो जे डाइपार चेन्जखौ बोरै खालामनांगौ बेडशिट चेन्जखौ बोरै चेन्ज खालामनांगौ बेखौ जों फोरोङो बिनि उनाव आरो हस्पिटालनिफ्राय थांनानै बिसोरखौ खोन्थाहैयो जे नोंसोरो माने डाइपार चेन्ज खालामनो हागोन ना हाया जुदि डाइपार चेन्ज खालामनो हायोबाथ' नोंसोर मुभिं खालामनो हागोन ना हाया माने क्लिन खालामनो हागोन ना हाया बेड क्लिन खालामनाय बेडशिटखौ चेन्ज खालामनाय ओमफ्राय नोंसोर बेड फेन एन्ड इउरिन केन सार्भिस होननानै बुङो सोरबा पेसेन्टआ जुदि सिखारनो हायाब्ला बेखौ मा खालामनांगौ बेडआवनो बेखौ टयलेट खालामहोयो आरो माने माबा लागायनानै सिङावहाय दा बेफोर खामानिया पेसेन्ट केयाराव फैगोन नोंसोर बेखौ मावनो रेडिबा थांनो हागोन मावनो रेडि गैयाब्ला नोंसोर थांनो नाङा माने इन्टारभिउआव जेब्ला लाहैदों साराबो मेनेजार थांदों बेनिफ्राय इन्टारभिउ लाहैदों इन्टारभिउ लानायावबो बे बुस्थुखौ बिसोरनो खोन्थायो आरो जे नोंसोरो नैबे खामानिखौ नोंसोरो रेडि दंना गैया बे खामानिखौ रेडि दङबा नोंसोर थांनो हागोन रेडि गैयाब्ला नोंसोरो थांनो नाङा आरोखि ओमफ्राय बिनिफ्राय जोंनाव मा खालामो जोंबो उनावहाय आरोबाव एगेन जोङो बिमा बिफाजोंबो जों लायो आंथ' बिसोरखौ बुंखादों एकदम थांनो नाङा जुदि नोंसोरो खस्थ' खालामनो हायाबा आंहासो उनावहाय ब्लेम जागोन
बा आंहा गार्जेनजोंबो आङो प्रब्लेम जागोन आरो नोंसोरो मुलसारा नोंसोरजोंबो आं टर्चार मोनगोन नोंसोरो थांनो नाङा जुदि नोंसोरो इन्टारेस्टेड बा थां मास मोनसे मोननैजों जुदि नोंसोरो रिटार्न जाफिननोबा थांनो नाङा आंबो थांलाय फैलाय खालामनो हाया आरो गार्जेनाबो मा बहुत थाखा फैसा लानानै नोंसोरखौ मा खालामगोन बेवहाय थिनहरगोन लाख लाख थाखा नोंसोरो हाजार खरसा खालामगोन खरसा खालामनानै नोंसोरखौ बेवहाय थिनहरगोन हायद्राबादावहाय दा फैसाया ओरैनो लसाव थांजोबो नोंसिना जुदि नोंसोर कमप्लिट खालामनो हायाबा खामानिखौ मावनो हायाबा दा बेहाय मा खालामगोन बाहाय मोननै खामानि होदों अनलि पेसेन्ट साइड थायोब्ला पेसेन्टआवल' माव नोङो टयलेट साइडआव थांनो नाङा क्लिनिकआव थांनो दरखार गैया टयलेटआवहाय बाहाय मोनथाम खामानि बिसोरनो खोन्थादों नोंसोरो पेसेन्ट केयार ओमफ्राय मोनसे जाबाय हाउस किपिं मोनसे जाहैबाय पेसेन्ट ट्रेन्सफार खालामनाय माने ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्टआव नोंसोर ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्टआवबो थानो हायो मोनसे जाहैबाय हाउस किपिंखौबो एड खालामनो हायो मोनसे जाबाय अनलि पेसेन्ट केयारावल' खालामनो हायो आरो दा बे बुस्थुखौ साराबो एक्सप्लेन खालामबोदों आरो आंथ' जेनेबा आंनि साइडनिफ्राय आं बुंखाबाय आरो बिसोरथ' जेनेबा गथ'फोरखौ रिटार्न जानायखौ लुगैया नालाय हजों थांनानै बिसोर एकदम प्रेक्टिकेलि थांथारनानै बिसोर मा खालामो माने गथ'फोरखौ खामानिखौ एक्सप्लेन खालामहैयो आरो जे बे खामानिखौ मावनो रेडि दंना गैया बे खामानिखौ मावनो रेडि दङबा नोंसोर थांबानो जाबाय गार्जेनावबो पारमिसन ला उइदाउट गार्जेन पारमिसन नोंसोरावबो थांनो नाङा दा बिनि उनाव आं मा खालामो बे फैखांबाय इन्टारभिउ लानानै बिनि उनावहाय आं मा खालामबाय गार्जेनफोरखौ आङो लेंहरनानै आं गासिबो गार्जेनखौ लेंहरदोंमोन सोरबा गार्जेनखौ लाबोआखै थांला जोंना हगार हरखायो सोरबा बहुत बुंदों आरोखि जोंना हगार हरखायो जोंना अके जोबखा माने जोङो गार्जेनजों रायलायनांगौ दरखार गैया माने जोंनो माबा खालामसै जोंना अके जोबखा बेबायदि बुंनायाव माने आं मा खालामनाय जादों थारमाने बिसोरखौ आं होनखादों फार्स्टआवनो आं नोंसोरखौ दोनलांग्राल' आं जास्ट खोन्थाग्राल' नोंसोर खामानि मावनो हायो हाया बे नोंसिनि उननि खोथा खिन्थु आंनि इनस्टिटिउट हिसाबै आंनि खामानिया जाबाय नोंसोरखौ खामानि खोन्थाहैनांगौल' आं नोंसोरखौ दोनलांगोन इनस्टिटिउटनिफ्राय आंहा बेवहाय जेबो रेसपन्सिबिलिटि गैया ओमफ्राय जोङो फैनायनि सिगां मोनसे जों बिसिनिफ्राय न' अबजेक्सन सार्टिफिकेटआवबो जोङो सहि होनाय